ये लगाओ Oma bisa लगाओ Hey guys, welcome back to my YouTube channel. Lagi for boleh lepas ini be godan video. Tadi dayang dong nih Khungur Bridge. Habani mungo bune ne Khungur Bridge jai angni habani blog ko naideng angni nonga jaboni habani blog naideng दा नोंथांमोना मिथिगोन नङा दै Khungur Bridge दा नै अखा हागासिनो नै मोनसे बाथ्रा नोंथांमोननो जेनेबा प्राय मानसिफोरानो दासान्दि माने अरुणाचल थाङो बरफ गानो दाबायदियाव खिन्थु नोंथांमोननो बरफ नांगौबा बे फेब्रुवारि मान्थनि बे अखा जिखिजाया जानुवारि फेब्रुवारि मान्थआवनो जिखिजाया जोंनि जायगायाव बिदि अखा हायोबा नोंथांमोना थांबानो जाबाय हाजोआव नोंथांमोना 100% बरफ मोनगोन आरो 100% माने स्नोफल मोनगोन आरोना प्राय मानसिफोरानो दाखालिफोर अखा गैया दाखालिथ' गोरानमोन ना बे समाव थांदोंमोन हाजोआव अरुणाचल सेलापास हानजा बुंलापास हानजा खिन्थु बरफ गैया मानोना जोंनि अखा गैया जोंनि अखा हाबासो 100% सायाव बरफ मोनना बेखौ बहुत प्रेक्टिकेल मोनदो दै थ' दाबायदियाव थांबानो जाबाय अरुणाचल सेलापास हानजा टावांआनो जा आरामसे स्नोफल बरफ मोनगोन थ' लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ दिनै जाहानाव फैगासिनो जाहा बिब' अमा फिसा जा आदै न'खरनिफ्राय माने नैबे जाहानि न' ओमफ्राय नैबे आदै जाहा दादैनि हिन्जाव नेपालिया जा आदैया दा नेपालनिफ्राय राननाय जाय आंनि ब्लगखौ नायबाय थादों मिथियागोन नङा होमबा थ' बिसा माने अमा फिसा आब'नो हरगोन फैयो आरो ना गिफ्ट हिसाबै हाबानि मुङावनो माने एसे लेट जाबाय माने अमा फिसाया बारा देरग'वाखैमोन आरो ना थ' बेखौनो आब'आ एसे लांफाय नागिरदो माने लाङो खोमा माने थ' नै आबौ फैनाय हिसाबै एसे ब्लग बनायबाय नोंथांमोनाबो जिहेतु मोजां मोनो ना आबौखौ बहुत मोजां मोनो गोबां अननाय होगासिनो आबौखौलाय आं माने बिराद थांनो गोसोमोन दासान्दि माने सेलापास टावां माने इथि आं थांफेराखै बुमला थांफेराखै आं बुमला पासाव माने बिराद थांनो गोसोमोन आरो खिन्थु बाइकआनो गैया बाइक मोजां मोनबा आं थांगोननो माने गाबोन सबनियानो बिदि आरो ना आरो ग'प्र'आवबो मानोबा हामा जाना दं आंनिया माने ग'प्र' आं बायदोंमोन ना माने अनानो जायाखै मानोबा चार्जबाबो मा जादोंथाय बेटारि हामा जाबाय नामा ओरैबायदि बिजि दासान्दि नै ट्रेक्टर लामा जामजोब्बाय नै ओइ मोनसे फायलायदो नै सानसेखा आरो ओमफ्राय लोगोफोर माने मोनसे बहुत सिरियास कन्डिसन जागासिनो कन्डिसन माने नायलाय नैयाव माने ना तार मोननैबो प्लास एन्ड माइनास मोननैबो गयाव नांगासिनो आरो बे गया सिद्दा थिङाव नांगासिनो सिरियास जागासिनो खिन्थु जानि न'नि थाखाय माने बियो दासान्दिलाय सर्टलाय जायाखै खिन्थु अखा हादोंबा बे माइनास प्लास मोननैबो नांनानै आर्थिं जानानै बियो अखानि दैनि गेजेरजों फैनानै थिङाव नांबा डाइरेक्ट माने बेयाव माने थिङा आरो डाइरेक्ट दरजाजों लिंदों ना गासैबो थिंनि गोजा गासैबो एसे रिक्सि आरो ना थ' बेखौ आं गाबोन समनियानो फट' खेबनानै हैनोसै माबायाव जोंनियाव फैसा लाग्राफोरनियाव साला फैसा लानानै बिसोर फाहामनो हायाबा मा जागोन ना जोंनिया थ' माने मेनलि बिनि खुन्थाया प्लेसमेन्टआनो खेलावमोन खिन्थु दै खुरखानायनि जाहोनाव बिखौ बेयाव लासै माने लाबोनो गोनां जाबाय आरो टेम्परारि लाबोदोंमोन खिन्थु बियो दाबो माने बिनिफ्राय बोखाराखै थ' नै खालाय ट्रेक्टरा दा लाइन देन थ' लोगोफोर जियानो जाया मोनो देखागासिनो बिब'खौ अके नै स्कुटिया बोरैया जाबाय जानिया आबौआ होना लांनानै सिट कभार होबाय पुरा जेबो गैयामोन ना ओमफ्राय नियाव माबा होबाय गार्ड होबाय बेजों लोगोसे नै नियाव माबा होबाय जास्ट मोजां नांबाय आरोना नै आंसो पाता लानो जायाखैमोन आंथ' पाता लाखायामोन सुनायानो जायामोन आंनिया थ' नै देखायगासिनो र' बहा दं बिसोरो ओमफ्राय नै नियाव दङ जा ब्लेक पेन्टार वा मानसिया ब्लेक ड्रेसाव ब्लेक जां बाबु मा खबर बाबुआ नै जुरियाबो फायगोन नायखाय माला फायलायदो माला नागासुवानिफ्राय आबौखौ नायनो ने लायदो जानोसै ओंखामा हेल' बहा दङ नै पा नै अमा फिसा हरग्राया नै बेबायदिनो आदैया ओमफ्राय जागासिनो रेडि मा बेयो अमा नै बा दे माव दे खाव मा मोनो आइटेम मा अमा आरो मा दालि अमा दालि मानामुनि जानिया नै मोजां सिनायला मालाबा हाथाय बाजारफोराव लोगो मोनदों माथो बानो जाबाय नै मानसिया गोसोमराय मानसिया राखौ खब राखौल' खाताइस केजिल' 40 केजि दाखालिफोर 28 केजिल'सोमोन सन वाव खाएंगे अभी कहाँ जाएगा हाबा माला जी देलायदो नै
जों खालामबाय गन्थं बिजौआव मा टिं खालामलायसै मा हरलाय मा हरलायनाय मे गासै एसे गन्थं बिजौ नाथाय गन्थं बिजौ बाय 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 दा ब्लेक पेन्थार नै सिख्लाफोर नै नायदो नै बिमानि बि बाबु खाव बेटा mana muni Angni pasang gini ayo Angna mà bông nuôi lý nhiều đúng không? Nó con này nhiều ni mà ni đầu nào mà ni bể ủa nào ni bể ni đầu khâu baca karo babu oma langsai deh oma deh basi deh oma nih ya cuma basu oma tahu krian cie kiron misalnya ya oma tahu krian bondel ini bimen nama apa khanda daka bimen nama apa khanda da hindu muzangar na tight body ya hindu bot pisah bimen nih pisah uci ada jangan Alir udah jadi no ya kau betat kau deh sikar dah Honda deh mezang masih deh deh lah kira dong Nung mana dulu ah? Nung homle. Homle. Ni be kira ni be. Oh di kira ni. Itu semua mama ni. Ini ni aru masih mama sini dubra. Ni kira lah. Ni dubra ni muzang ni be. Dubra biar. Muzang na budia. Bud itu muzang dubra. Ay last one ay do na red. Mama juga ada. Ni. This one. Ni baba se. Obe. Ni. Andai sebagai mama cewek. Ekidi. Terlah andai sebagai. Masih ni. Lagau. Om Absa. Lagau. Deh. Forna. Okay. Boria. Nice. Mana weekend ya? Mana weekend ah? Deh, nol apa sih deh? Aye. Lagau, mama nih. Bumega. Mana ilawai? Ispa, kayaknya cip bawa deh, blogger nih. Apa dia? Apa nih? Apa misalnya video sih nih? Mana? House tour nah. Bosan deh kai. Home tour. Next video sih nih. Nen tak macam video. Aku milih nong lain baru. Tuh nih, daya horna sih, oma mani masih free, masih pet deh. Bye. Daniel lah nih. iPhone develop sih di bunyi iPhone sana ang sudah bulan aja ke masa ke nanti loh aturan sih. Bye. Nih, om murung ya, kau lu juga makan leh. Oh, neng ni hangan na? Niyo. Ni maldo nani wara? Ni. Dah, bye.
Cái này mày đi luôn nè. Đây, thằng sai. Oh man sih. Masih Nepal ini udah keleh. Yang ini paling ini. Ada ini ya. Deh. Bye bye. Oh. Look bikin macam ini video kau ziai deh kabiang next video figasinya. Tapi mana yang birat baik naik dengan baik nanggesai kari pergi penuh korda kari mencium gila meski skudi dengan buat siang ni angni 2016 apa ni blok thang baik mana 5 kilometer 6 kilometer lebih soleh je yar gezano mana dunga kuyi blok ko bar be sang selene captain seleh baik zai dah simbo subscribe kalau bukan channelku kamu jabai tabi 200 kesi mana soidar na mana jathan 200 mana nama go total dasan di 43,000 senama go 43,000 subscriber 200k hai. So look for next video lagi mesti, macam macam video lagi. Okay, bye bye.